दे कन्टिनिउटि हमो बेदर ओंखामा दोनफिन दे बेदर ओंखामा दोन बे आंनिसो आंहा दा मोननाय नङा आरो हनै हनै फैगौ दे रोंसार ओरैहाय नांसिगोन रोंसार ग्रुपखौ नोंसोर दसे रेस्ट लाथ' दे दसे रेस्ट लाथ' नोंसोर सायाव थाथ' दे दसे रेस्ट ला ओरैनो लाग्रोनि आं दा नोंसोर दं कन्टिनिउटि हमगोन अनिल दे ओरै फैनाया थाबायबोनाया नैबे रोंसारनि खाथियाव थाबायबोनाया औ हरैनि थानाया थानो